हेलो लोगोफोर जों दा हरावनो फिथा सावनो नागिरदों फिथा माने लावदुम फिथा माने जों दहाय फुङाव दहाय सानावनो जोङो अरदाब बानायनानै लाखाबाय लिरनानै लाखाबाय बेनिफ्राय गाबोन फुङावसो सावनो होन्दोंमोन आङो अनखौ देखांबाय दहायनो बेलासियाव बिनिफ्राय जाग्राफ्रा मानिथारला माने नांगौ ओंखामखौनो जाबावलानो दायो फिथाखौनो जानानै थानोसैनो हराव लोगोफोर नायदे आङो नै माबागासिनो माने फिथा सावनोसै आङो फिथा सावनाय स्टार्ट जासिगोन अर सुनाया मा मेथाइ खोनासंबाय थादों जाबायना मोजां गोदौथारबायना गोदौबाय बोरो अनालाय नै सिबिं बे सिबिं ना बिनि सिङाव दङ ना नै बे सिबिं बेनिफ्राय बे अन जागोन दे आं सावनोसै अदाबा जौद्रायबायहाय आंथ' गोजौ जनानैसो सावनांसिगोनहाय जागोन दे जागोन बरफिरा दंखायो नोङो टेनसन गैया दे बरफिरा दंखायो बहा बरफिरायालाय दे सावनोसै आङो ओइ आंहा गगा मोननायाहाय मा खर' खाख्लुमाबा जागोन ना आंना लोगोफोर नै जोंना नै दैया गोदौबाय सावजासिगोन सावनो हाबाय नै अरदाबा जा बरियाना आं दहाय साफा लिरनानै लाखाजोबदों रेडि खालामनानै लाखाजोबदों ओइ मा जनानै इसे आरामहाय मेथाइ खोनासंलायबाय थायो गुदुं गुदुं जाबाथाय थाइसे जानो लागैबो थाइब्रै थाबा हाबो बेहाबो जोंदावसो जाफैबायहाय खेबसे फैबा थिग देसिन देनाय जादों जाबायनोखा थाब जायोथ' नोंलाय सेनांगौ नों मा सानदों गोबाव नांथारगौ सानदों ओरै मायाबा दङ अमा बिदि गोदै नांनांगौहाय ना फिथाफ्रा सोरबा एकदम बोरैबा देयो मिहिबो जाया माबो जाया 10 थाखानिबा बे जाखायो ने 10 थाखायाव एफा गोदोर मोनाब्रा माथो 20 थाखानि 15 थाखासो गोलैबायो थाइसेयाव नंगौथ' आरो गिदिरथारना लोगोफोरखौ लुगैखावो जोबसिनो हामदोलै होना खुदै गलायलांनो सोरबा जानो लुगैनाया जादो थाइसे जादो गुदुंजों नैबे एसे गुसु बेखौ जा ओइ आगैथरलाय नोंनि फिथा सावनाया माला सावखांगोनलाय फिथाया मोनगासिनो दं र' आदा बुरलां जाबायानो आमोखिया जा गोथाव जादोलै दे जादो लांफैनो फैदो सोर फै आयं फै लांफैदो जा गोथाव जाखादो माने मा बे नैनो लांदो हरदो थाइनैखौ हर जोंनियालाय ओइलाय मोनगासिनो थागोन ना जायोथोलै होमबालाय जाहैथों थाइसेयाव थाइसे जाबानोथाय नोङो थाइबा जानांगोन नायबाय था गोथाव जादोंना जायाखै खिथामारहाय इमान गोथाव जादों माने फैलानि फाव गोनां आं जानायखौ गोथाव नङादो लोगोफोर नै जोंना साहा फिथाया रेडि जाहांबाय नुबायना लावदुम फिथाजों हरावनो साहा लोंसै जों आरामनो
नै ओरैजाय देगासिनो दङ बेदरनि मस्ला नै ओरैजाय फिथा मोनबावगासिनो दङ लोगोफोर नै ओरैजाय अन सावनो गोनां साहा लोंग्राफ्रा फैगासिनो दङ नै खोमसि खोमलाव नुहुराबो मायाबो फैगोन दा साहा लोंफैगोन हा लोङोबालाय होमबा सियारा लाबोबावदो सियार लायखां आयं थां सियार फिथा जाग्राफोरखौ देखायबाय नामा सोर गासैखौबो खिड़की पालनपुरा চাই আছিল কোন আছে বা আমার পিঠা খাওয়া তো খাওয়া মন গেছে চাগে ওরা এই ডিসি অফিসত চাকরি কৰে যি কি থাকে ডিসি অফিসত নতুন আছে लोगोफोर फिथाखौ सावनानै माखासे जाबाय साहाबो लोंबाय बिनिफ्राय गाबोन माबानोसैलाय गाबोन एसे सावनोसै दिनै एसे सावनानै साहा लोंग्रोबाय बेनिफ्राय दोनथ'नोसै लोगोफोर बेनिफ्राय आंनि दिनैनि फिथा सावनाय भिडिअखौ नोंथांमोनहा माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव फोरमायहरदो दे लोगोफोर गुड नाइट दोनथ'बाय